आंजों डिवोर्स जायालाबानो जे गथ' थालायखानानै जे बेलेग हिनजावखौ लानानै खारदों। प्रीति नार्जिनारिया एनिथिं एमजिनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों दै लोगोफोर। बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा बियो भिडिअआ भाइरेल जागासिनो दं आरोखि ना। बिनि थाखायनो भाइरेल जादों हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैनो गोनां जाबाय आरोखि ना। दा आङो बिनि सिगां बेखौसो बुंनो सानो आरोखि ना लोगोफोर। माने प्रीति ओमफ्राय एनिथिं एमजिखौ जोङो सिगांहाय रायलायलायनायनि गेजेरजों मोजां जाबाय मिलायबाय बेखौसो जों सानदोंमोन नङा होमबा। खिन्थु बेबायदि दिनैसिम बिसिनि संसारावहाय जोङो गोरोबलायनायखौ नुनो मोनाखै आरोखि ना लोगोफोर। दा बिनि थाखायनो आंबो फंनैसो खोथा बुंहरनो सानदों आरोखि ना नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। बिसिनि गेजेरावहाय बिसिनि संसार जानायाव दिनैसिम माने गोरोबलायनाय गैया, निमाहा आरो अनलायनाया गैया आरोखि ना। बिनि थाखायनो बिसिनि संसारा दिनैसिमाव गोजोन आरो खौसेथिया फैयाखै आरोखि ना, गावजों गाव निमाहा होलायनो हायाखै। खिन्थु दा आं बेखौसो बुंनो गोसो जाबावदों आरोखि ना। बिसोर जे संसार जानो गोसो दंना गैला बेखौसो आं सन्देह आरोखि ना। बिसिनि गेजेराव गारलायनाया जामारगोन नामा बेखौसो आं सानो आरोखि। दा जुदि गारलायनो गोसो गैयाब्ला माने संसार जानो गोसो दंलायोबा आरोखि ना, प्रीति आरो एनिथिं एमजिनि गेजेरावहाय सासे गथ'नि मोखांखौ नायनानै बिसोरो निमाहा होलायनांगौ, अनलायनांगौ आरोखि ना। निमाहा होलायनायनि गेजेरजों गोरोबलायनानै थानांगौ, होमबासो जासिगोन आरोखि ना। नङाबा थाथसारा अनलायनाय गैयाबा निमाहा होलायनाय गैयाबा बे जानाय नंला आरोखि। दा जेखि जाया लोगोफोर आं बारा गोलावखौ बुंला। जेखि जाया प्रीति नार्जिनारिया एनिथिं एमजिखौ मा बुंदों बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होलांगासिनो दं दे। नोंथांमोना नायदो, बुजिदो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आंजों डिवोर्स जायालाबानो जे गथ' थालायखानानै जे बेलेग हिनजावखौ लानानै खारदों। जाय बाथ्राखौ दिनै बियो नंखायै आंनि बिफानि सायाव एलिगेसन होदों, आंनि बिफाया बुनो फैदों होननानै। जेब्ला सासे आंनि बिफाया, आंनि जोनोमगिरि बिफाया जेब्ला बेफोरबादि खालामजायो, आंनि बिफाया दाहा जादों। दिनै नोंसिनि मोजांनि थाखाय आं नोंसोरखौ बानजायदों, नाथाय नों आंखौसो बुनो गसंख्रांलायदों नोङो। आंनि दिनै न'खरखौ नों फोजोबस्रांनोसैमोन। नोंसोरनि संसारखौ नोंसोर मोजां जालांथों, फिसा मोनलायबाय दायो नोंसोर मोजां जालांथों साननानै आं बुजायदों। नाथाय नों आंखौ दिनै बुनोसो गसंख्रांलायबाय होननानै बिफाया बे समावहाय दुखुजों बुंदोंमोन। मानोना आंनि सायाव अननाय दङ, जोंनि संसारखौ गोरोबफिनथों, मोजां अनलायना गोरोबफिनथों, नैबेखौ साननानै आंनि बिफाया नाजादों। मोनसे समावहाय ओरैबादिबो जादों, बेखौबो आंनि बिमा बिफानि मेगनावनो जादों बे जाथायाबो। जेब्ला आं गोरबोआवमोन, सिजार जानायनि सिगां आं गावनि बिमा बिफानि न'आव थांनानै थाहैदोंमोन। सिजार जानायनि साननै सिगां बियो आंखौ, बे दिनखालि बियो आंखौ सिंस्रियावनो बुनानै आंखौ गसंनो हालायै जासे बियो बुदों। ओरैबादि जादों बै दिनखालि आङो प्लास्टिक मोनसे दैदोंमोन। बे प्लास्टिकआव जेबो गैया बेयाव। बे प्लास्टिकआवहाय जास्ट बे प्लास्टिकखौ आङो गथाल' खालामनानैहाय ओरै फानदोंमोन आरो आं फाननानै खादों, ओरै बोसोनानै खानानै आं बे मबाइल गेलेबाय थादोंमोन सफायाव जिरायनानैहाय आरामनो। आङो बेखौहाय एदावनानैहाय ओइ होननानैहाय आं एदावदोंमोन। ओइ होननानै एदावनाय लोगो लोगो आंनि सायाव रागा जोंनानै आंखौ सिंस्रियावहायनो गोरबोआव गथ' लेर गोनां हिनजावखौनो सिंस्रियावनो बुनानै सिदा खालामनो हालायै जासे आंखौ गाबख्राव होलायदों बियो। नैबेफोरखौबो आंनि बिमा बिफाया नुजोबनाय। आंनि बिमा बिफानि मेगननि नोजोराव बेफोरबो गासैबो जाजोबदों। होनब्ला दिनैहाय गावनि फिसानि सायाव एसेबां दिनै नंखाय बाखायै बुजानाय, सोजानाय, अयथासार खालामजानायखौ नुनानैब्लाबो आंनि बिमा बिफायाबो दिनैसिम नाजागासिनो दं बोरै संसारखौ गोरोबहोनो हानाय, संसारा गोरोबथों, मोजां संसार जालांफिनथों, फिसा मोनबाय, फिसानि मोखांखौ नायनानै गोरोबथों बेखौ जादों। दिनै आंनि बिमा बिफानि सायाव आरोबावनो नंखाय एलिगेसन होबावदों। जाय समावहाय जोङो सम जोङो फैनानै थाफैयोमोन, बे समाव आंबो प्रेगनेन्ट अबस्था नालाय, छुटि मोनब्ला सानफा साननै छुटि मोनब्ला अबाव थांगोन मागोन जायो, न'आवहाय फैनानै थाफैयो।
ओरैबायदि जादों बे समावबो न'आव दंहैयोमोन आं सुथि लानानै आं कामाख्यागुरिनिफ्राय सुथि लानानैहाय हस्पिटालनिफ्राय सुथि लानानै आं न'आवहाय दंहैयो बिमा बिफानि न'आवहाय गावखौसो लोमजादों होननानै गोथां थगायदों इसोरा बिनि साखी इसोरा जोंनि सैथोनि साखी आं जुदि थगायदोंब्ला इसोरा सानसेब्लाबो बिनि साजाखौ आंखौ होगोन बै दिनाव बे लोमजायाखै नै बे इसोरनि बाइबेलखौ आं कसम लानानै नै बे बाइबेलखौ आं देखायनानै बुङो नै बे गोथार बिजाबखौ बै दिनाव बे लोमजायाखै जादोंमोन आंनि बिमाहासो आहार बायावहाय मोनसे टिउमार बादि जादोंमोन जाय बाथ्राफोरखौ दिनै बियो आंखौहाय नंखाय बाखायैहाय आंखौ एलिगेशन होदों आंखौ आंनि सायाव नंखाय बाखाय एलिगेशन होबाय दिनैहाय आङो गारि साबि सेयोनो गावनिफ्राय गारि डकुमेन्ट सिख'नो नागिरोनो मा होनो माबा मोनसे गावखौ अयथासार खालामोनो नै बेफोरबादि हरना गुरना एसे एनै बाथ्रायावनो दावराव दावसि खालामनानै हरना गुरना ओंखारनानै खारलांनो नागिरनायावसो गावनि फिसाय जानायलाय आंनि देहानि देहा आंनि मोदोमनि मोदोम फिसाय माबा मोनसे जायोब्ला मा जागोन आंहासो खहा जागोन फिसा लानानै आं हालाय हाबाय जागोन नैबेखौ साननानै आं अननायजों आङो होसोजाब आं साबिफोरखौ आं सिख'नानै लानो हास्थायोमोन गारिनि डकुमेन्टसफोरखौहाय आं लाखिनानै दोननो हास्थायोमोन जाहाथे बियो थांनो हाया हरना गुरनानै नों थां मोजाङै मोजां नों थां उनाव थाङोब्ला खिन्थु आं हरना गुरना नोंखौ हगार हरनो हानाय नङा होननानै समावहाय आङो मानसिखौ आङो गस्लायाव हमथाबबायनानैहाय लाखियो समावहाय आङो गारियावनो जिरायथाबनानै आं सिटआवहाय थायो आं सालायनो होआ आं थांनो होआ नै बेफोरबादि आं जादों आं गोबां सैसोबोदों एसे एनै बाथ्रायावहायनो रागा देखायो खारलांनो नागिरो हरना गुरना हरनि 12टा 1टा मिन्थिया खारलाङो नै बेफोरबादि खालामो नै दिनै बेफोर गासैबो आंनि सायाव दिनै दाय जाफैबाय फैयै हिन्जावा गाज्रि हिन्जावा अयथासार खालामो नै बेफोरबादि गारिनि डकुमेन्ट सेलाय माबा साबि सेलाय नै बेफोरबादि बाथ्राखौ दिनै आंनि सायाव एलिगेशन लागायदों फन हरै आं खबर लाहरनो थांदों नामा जोंनि बाबुनि बिफा थांदों नामा जोंनि बाबुनि बिफा मैयानिफ्रायनो गैया न'आवहाय रागा जोंनानै थांदोंमोन मबाइलबो थिखाङा माबो थिखाङा अबाव दं आं मोनथिया नुब्ला खबर मोनब्ला खोन्थाहर उमुक लोगोनियावहाय सोंहरलाय आंनियावहाय नाम्बार गैया नै बेफोरबादि बुंहरै आं सोंहरोमोन दिनैहाय बेबायदिनो खालामै जाय समाव गाइखेर पेकेट बायनायनि बे दावरावा जादों आंखौ कामाख्यागुरियावहाय बुयै लामायावहाय बुयै लाबोदों आरो आं गारिजोंहाय आंखौ आरो आंनि बिमाखौ आंनि फिसाखौहाय लोगोसे सिथारनो नागिरदों नै बे जाथायनि उनावहाय बियो अखानायैनो बियो खारलांदों बिदि दावराव दा न'खरावहाय बाबा बुजायनायनि उनावहायबो आंनि बिफाखौहाय बियो गावनो बिदि बुनो थाखाय गसंख्रांलायनायनि उनावहाय बियो अखानायैहाय फुङावनो बियो खारबोदों जेबो रायलायालासेनो बियो ओंखारनानै फैदों आं दुखु मोनदों थेवबाबो मा खालामनो सैसोनो गोनां जादों फैनानै बियो आदै अफ्रिनि न'आव थाहैदों आदै अफ्रिनि न'आवहाय समाव आदा थुब्लावनि न'आव समाव आदै देरहासातनि न'आवहाय बियो थाहैदों आं सम खबर लाहरबायदों आङो दुखुबो मोनदों आं उन्दै फिसाखौ लानानै आं हालाय हाफाय जाबाय फनबो दिखाङा मेसेजबो रिप्लाय हरा अबाव दं अबाव गैया जेबो मोनथिया भिडिअफ्रावल' नुयो आदै अफ्रिजों थाफाबायनाय दुखु जादों गिखांनाय मोनदों संसारा आंहा थागोन ना थालिया माब्रै जासिगोनसै आं सानै आंनि गोरबोआ दुखुजों जिंगा सिनायजों आं बुंफबबोदों थेवबाबो आंनि मोनसेल' नाजानाय जेरैखिया जा आंनि फिसायखौ आं फोसाबनांगौ जोङो संसारखौ मोजां जालांनांगौ नैबेखौ आं हास्थायै आं नाजाबोदों लोगो लेबाफोरखौ फन हरै आं बुंथाबबाय थादों थोनहर बेखौ थोनहर गथ'आबो देहा मोजां नङा आंबो देहा मोजां नङा थोनहर होनबाय थानायलाय बियो कयेकदिन फैदों बियो फैनानै बियो आंखौहाय मोजाङै मोजां आंखौ बुंफैदों
दे हिन्जाव आंहाबो थाखा फैसा थोला नोंनाबो बेथना थोला गथ'नि जानो लोंनो थाखाय उसुबिदा जाथारबाय नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंनानै बियो बुंदों जाहैबाय आं खामानिखौनो नागिरहैनोसै आं खामानिखौनो मावलाबायहैनोसै मा मोनो बेखौनो आं मावलाबायहैनोसै आं आसामाव थांनोसै क'क्राझाराव थांनानै आं खामानि नागिरहैनोसै होननानैहाय बियो बुंनानै आंनिफ्राय आंखौहाय बुंनानै बियो फैदों फैनायनि उनावहाय बियो आदै अफ्रिजों जेब्ला फैयो बै समावहाय लटारि टिकेट फानफैदों इसो रायजो राजा नोंथांमोना बयबो मोनथिगौ जाय समाव उदालगुरिनि मोनसे कमिटिनिफ्राय मा होनो मोनसे लटारि टिकेट फाननायनि माबाखौ हगारदोंमोन बे टिकेटखौ बियो फानबाय बायदों खामानि नागिरनो थांदोंमोननो फादारफोरनियाव खामानि मोनैनि थाखाय बियो बे लटारि टिकेटखौहाय फानदों होननानैहाय बियो आंखौ बुंहरदों दे माव जेबो नङा मावदों मोजां आंबो जेबो बुङाखै होनदों बांद्राय जानो नाङा जानायनिल' होननानै उन्दै गथ' 6 मासनि गथ'खौनो गावनि गोरबोनि फिसाखौनो मालायनि सिगाङाव गिदों बै दिनाव आबैयाबो नुदों गावनि फिसानि जानायखौनो 6 मासनि गथ'नि जानायखौनो गिनाय नुदों आबैया जानायनिल' होननानै बुंदों फिसाखौ नै बेफोरबादि